Hello guys, mwnabliau dong namun kani godan video kasih kubur ini tahu baik tuh guys, teman-teman thumbnail dalam namin coba di video mansau jagan. Tuh guys, nih jenga sifung nih yuk kam lading sasi. Kam kubur dalam di lain. Kam kubur di dalam mana? Kam kubur tung nih dalam mana? Jenga lagi nih noa sifung. Ompray kam mana praktis kam tanggunar na. Ini deखाइनोसै मा सुनाय जायो मा मेथाइ सुनाय जायो सानफ्रामबो एबारनिफ्राय रेगुलार मोनाब्लियाव जों बिदि प्रेक्टिस खालामगोन आरोना मेथाइयानो जा ख्रिस्टियानो जा दिनैयो ख्रिस्टिनि बानायनोसै ख्रिस्टिनिखौ माने प्रेक्टिस खालामसै आरोना बिराद गोबाव जाबाय ख्रिस्टिनि प्रेक्टिस खालामिया ओंखायनो बोरैबा बावफिनां जादों आरोना सारेगामाफोरखौ ओंखायनो माने सारेगामायाव गोसोआव फैनाय बायदि ख्रिस्टिनिफोरखौनो स्राय खेबसे सुनसै ओमफ्राय गाबोननिफ्राय मेथाइनि सुनायसै बिदिनो बे मोनबा गुदुं न'आवनो दाननाय थ' गाइस मोन नायलांबाय थादो भिडिअ गोलाव जायो दा देखायनोसै हाग्रायाव सौदावहैबायमोन आङो टर्च होदोंना खोमसि नालाय ओमफ्राय माने लामायाव सौदावबाय थाबायमोन आरोना नायलांबाय थादो गाइस मोन भिडिअखौ माबोरै जायो दामनायखौ नायलांबाय थादो खावनोसै देलाय खामखौ बोरै दामो मोजां खिथालाय बिदिल' बिदिल' दामखायो बिदि दामबा जालांबाय बुंबानो जाबाय आरो ना खामनाय जाबाय दे मोसादोल' आरो होमबाना हेलो गाइस मोन फाइनालि सौबाय लोगोनि न'आव नायदो आजोलखौ लाजिदोंनो केमेराखौ दिनै जास्ट माने फार्स्ट टाइम बारदै सिख्लाखौनो होग्रोनोसै आरोना ख्रिस्टिनि नायलांबाय थादो भिडिअखौ बोरै जायो आरो गोरोन्थि जादोंबाथाय कमेन्टआव बुंहरदो बेखौ
हेलौ गाइसमोन सुखांना फैबाय आरोना मोनसेल' सुबाय जेन मानसि लोमजादोनो न' खाथियाव ओंखायनो सुवासै आरोना दिनै भिडिअखौ दिनै बे मोनसेखौनो हगारग्रोनोसै फैबाय नै जोङो न'आव फैफिनबाय आरोना मोननांसिगोन ओइ थांदो दै मानसि लोमजानायखाय माने जों सुजोबासै आरोना ओरैनो मोनसेल' सुना फैबाय ओरैनो नामनि आन्थाल' गामिनि मानसि नालाय लोमजानाय साजानायाव माने बिदि डिस्टार्ब खालामबा गाज्रि जायोना गाबोन सानफोराव प्रेक्टिसखौ मोजां खालामसै आरोना जोंहानाव लाबोनानै थ' गाइसमोन दिनैनि भिडिअ बेखिनियानो टाटा